बच्ची हो क्या? फाइनली अपना प्रेसिडेंट आ गया भाई। मामन शेवले हमने नहीं आवाज़। हेलो जाग्रा लोगोफोर नोंथांमोनखौ आं गुबुन मोनसे भिडिअ फिन फरायनाय जाहरबाय। नैबे भिडिअखौ आं शुट खालामदोंमोन बड' साहित्य सभा जोंनि एरियायावनो जादोंमोन तामुलपुराव। नैबे जाहैबाय बड' साहित्य सभानि मेइन गेट। बिराद समायना बानायदों गाइस। गाइस नायबाय था थुद'। ada. Thank you. Salde. तो guys bro. रुको जरा, सबर करो। बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का। हाँ। सापर बायदा फोरखौ आं फोरखौ सिनायखायो। सापर आं बेखौ लोगो हमखांबायमोन फोरखौ आगोआव। ओमफ्राय दिनै लोगो हमफिनबाय। नेक्स्ट टाइम मोजां मोनदों। आरो गोजोन मोनबाय। थेंक इउ स माच। नोंथांमोनाबो सापर्ट खालामबाय था। Salde. Lakukan. Tiga-tiga nih. Mir baik tiga sih. Tiga sih. Hai कर देगा। Sudah video. नहीं जिंग सनी खाने लगे। Sar sogro pinball. कौन से? Sogro वाले में। लोगों ने देखो। Fotografer sama लोगों ने। गाइस जों साल्टेजों एक्जिबिशनाव हाबनाय दङ आरोना। एक्जिबिशनाव हाबनो थाखाय टिकेट लानांगौ 20 रुपिस। 20 रुपिया। जेब्ला बिसोर अज्ञात बासाव फैबाय मा होनगोन बर'आव रावजोंबो नुजायालासे चलो खालामनांगौ बान्द'आ बे अज्ञात बासाव फैनायावसो ना हिरिम्बाखौ लोगो मोनफैबाय। हिराम्बखौ बुथारबाय बिमा आरो हिरिम्बाखौ हाबा लाबाय। बिनिउसो आरो दावबोयै बिथिं नुफैबाय आरो रुक्मिणीजों श्रीकृष्णजों लोगो मोनलायनानै Finally. Harsavani Malaini. Danger manus. Oh sorry. Danger manus guys. अरे कहना क्या चाहते हो? ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा। पुष्पा नहीं झुकेगा नहीं साला। आओ दोस्ता एक बार उठी साइज आओ। एन अमा जाग्रा लोगोफोरनि बे ग्रीन ट्रेक एडवेंचर बगामाटीनिफ्राय फैदो आरोना। एक्टिभिटिसफोरा दङ जेरै नाइट केम्पिं, वाइट वाटार राफ्टिं, जिपलिं, जंगल ट्रेकिं, एयार राइफल शूटिं, पेरासाइलिं, गेट टुगेदार बेबायदिनो गोबां दङ आरोना गाइस एडवेंचर। नोंथांमोना फैनो हागोन जुदि फैयो। अमा जाग्रा लोगोफोर नैबे जाहैबाय एक्जिबिशननि स्टेज। सिंगारबो सोरबा खनगासिनो लकेल सिंगार। नुहुरा खोमसि सिङाव पेन्डेल सिङाव खोमसि जायो आरो।
Oh my god. Kata apa, Bu? Betul betul. Besar. Oh my god. Itu cuma apa sih menjang? Oh, lapo benar. Besok ada. Good nih, amar gorong. Gorong mana? Short jane waiting. Lagre. Gusto ko mawadi man ko. Bela lagi yang. Bela. Tuh. Bye. Bir langgan. ये क्या है? चलो ट्रैफिक जैम। नोंथांमोना गाइस गिबियावनो नुगोन जोंनानि बाथौनि उनजाय बाख्रियाव देखायो ना बाख्रियाव दङ नैबे उवाल सान्द्रि संग्रियाव गासैबो दङ आरोना बर'फोरनि। Jai umat jagra hari ini. Rana kadang Oma Gondra. Hello.